खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं सेप्तेम्बर दाननिफ्राय रायजोनि गासैबो स्कुल कलेजफोरखौ खुलिफिननो हासिगौ। PGSCBMनि हाबाफारि सामलायनायाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BPFआव आखाइ हमफैदों। रन्जन दैमारिखौ उदां खालामनो आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो मोनसे स्टेबल सरकार नांगौ। अदालगुरियाव हाथियार बोखांदों। BJP दैदेनगिरिनि अजद BJP खुंथायनि समाव माइनरिटि मुङाव 500 कौटि रांनि लुथिनाया जादों। दानिया आबुं रादाब। हादरनाङै कर'ना भाइरासनि लकडाउननि थाखाय थांनाय मार्च दाननि जोबथा सप्तानिफ्रायनो थिखानाय गैयै समसिम बन्द खालामनानै दोननाय रायजोनि गासैबो स्कुल कलेज आरो सोलोंथायारि फसंथानफोरखौ फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय खुलिफिननो हासिगौ। आगस्त दाननि गेजेरावनो कर'ना भाइरासखौ होबथानो हायोब्ला आरो थासारिया मोजां जाफिनोब्ला सेप्तेम्बर दाननिफ्राय रायजोनि गासैबो स्कुल कलेज आरो सोलोंथायारि फसंथानफोरखौ खुलिफिननो आरो फरा जागायगोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि सावस्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। स्कुल कलेजफोरखौ खुलियोब्लाबो सोरखारनि माखासे नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिथारनांगोन आरो फरायसाफोरा जाहाथे गिख्रंथाव कर'ना भाइरासजों सन्देर जाया बेनि बागै माखासे हाबाफारि लानो थाखायबो सोरखारा सानगासिनो दं होननानै मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बबेखानि थासारिया गाहाम जाफिनोब्ला आरो कर'ना भाइरासखौ होबथानो हायोब्ला सेप्तेम्बर दाननिफ्राय रायजोनि गासैबो स्कुल कलेजफोरखौ खुलिफिनगोन होननानै मन्थ्रि हिमन्तआ बुंदोंब्लाबो बैफोर गासैबो आगस्त दाननि थासारिनि सायावसो सोनारगोन। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि लकडाउननि जुनै गासैबो स्कुल कलेज आरो सोलोंथायारि फसंथानफोरखौ बन्द खालामनो गोनां जानायनि थाखाय सरासनस्रा फरायसाफोरा बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। PGSCBMनि हाबाफारि सामलायनायाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 150निबो बांसिन सोद्रोमाफ्रा BPF राजखान्थि दोलोआव आखाइ हमफैयो। BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि 10 नं देबरगाव बियाबनि सिङाव थानाय सरलपारा आन्सलिकनि सुबुंफोरा हाग्रामा महिलारिखौ फिन देरहासार खालामनायनि असिलायै क'क्राझार जिल्ला PGSCBM आफादनि हाबाफारि सामलायनायजों BPF राजखान्थि हान्जायाव गोसो गुदुङै आखाइ गोरोबहोफैयो। बबेखानि BPFआ फिन खुंथायाव फैयोब्ला सरलपारा हालामनि लोंनाय दैनि जेंना, आबाद मावनो जाम्फै, मोब्लिबनि राहा, हानि पाट्टा, फरायसालि आरो उफ्रा देहा फाहामसालि लुफुंनानै होनांगोन होननानै जयनिंनि हाबाफारि गेजेरजों रादायथियो क'क्राझार जिल्ला PGSCBMनि आफादगिरि अनसुमा नार्जारिया। दिनैनि समाव जोंनो बर'नि दिदोमथि राजखान्थि हान्जानि गोनांथि आरो बेखौ दाफुंनोब्ला BPF राजखान्थि हान्जाखौनो गोख्रों खालामनांगोन। बे बर'नि मोनसे दिदोम BPF राजखान्थि हान्जानि गेजेरजोंनो बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ मोनफा मोनफायै मावफुंनांगोन होननानै बुङो आरो BTCआव BPFआनो ब्रैथि खेबनि थाखाय सोरखार सालायगोना 100% रोखा होननानैबो बुंथिबावो। NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय बिटिआर ओनसोलाव मोनसे अरायथा एबा स्टेबल सोरखारनि गोनांथि। बे बाथ्राखौ बुंदों तिरेन बर' दैदेननाय बारग' NDFBनि आर्मि चिफ नायस्रां नार्जारिया। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि सरलपारा आन्सलिकनि सिङाव थानाय 2 नं माइनावगुरि गामियाव PGSCBM BPFनि इलेक्सन केम्पेइन कमिटि आरो सरलपारा BPF प्राइमारिजों जथायै खुंफुंजानाय जयनिं सेरेमनि हाबाफारियाव बाहागो लानानै नायस्रां नार्जारिया फोरमायोदि दिनैनि दिनाव देबरगाव बियाबाव हाग्रामा महिलारिनि फिल्डआ जोबोर मोजां आरो बिनि देरहासारनाया रोखा। बबेखानि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनोब्ला बर'नि मोनसे स्टेबल सरकार नांगौ, जायनि जाउनाव NDFBनि मोनथाम हान्जाया BPF दोलोखौ सायख'नानै हेफाजाब होदों होननानैबो नायस्रां नार्जारिया बुंथियो आरो BPF राजखान्थि हान्जानि गेजेरजों बिटिआर एकर्डनि गासैबो दफाफोरखौ मोनफा मोनफायै मावफुंनांगोन आरो गायसनगिरि NDFBनि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेजानाय गासैबो NDFBनि केडारफोरखौबो उदां खालामनांगोन होननानै बुङो।
गुबुन मोनसेबां जाफुंसार अपारेशन खालामनानै आसाम पुलिसा दिनै बिटिसिनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्लानिफ्राय माखासे आयेन बेरेखा हाथियारफोरखौ बोखांनो हादों। उदालगुरि पुलिसा फोरमायथिनाय बादिब्ला माजबाद पुलिस थानायनि बेन्दोंआव थानाय पाग्ला दैमा सेरनि देवसा गामिनिफ्राय दिनै पुलिसा गंथाम AK-56 राइफल, गंथाम मेगजिन आरो थर 20 गोग्गो गुलिफोरखौ बोखांनो हादों। बबेखानि दिनै पुलिसा बोखांनो हानाय आयेन बेरेखा हाथियारा सोरनि बेनि बागै दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै। मुंख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिनि सिगां उदालगुरि जिल्लाखौ लाफानानै बिटिसिनि सिङाव थानाय मोनब्रैबो जिल्लायावनो पुलिसा अपारेशन खालामनानै माखासे आयेन बेरेखा हाथियारफोरखौ बोखांनो हागासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि माइनरिटि फरायसाफोरनि जौगाखांनायनि नामाव माखासे लुथिनाय जाथाया जागासिनो दं। 2017 मायथाइनिफ्राय माइनरिटि फरायसाफोरनि जौगाखांनायनि मुङाव फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि, बेंक मावफारिया, जिल्ला नडेल अफिसारफोरा ज' जानानै कौटि रां लुथिगासिनो दं। बे दायखौ फोनांदों बिजेपिनि MLA आरो आसाम माइनरिटि डेभेलपमेन्ट बर्डनि मासिगिरि ममिनुल आवालआ। बबेखानि 2017 मायथाइनिफ्राय दासिम 501,40,00,478 रांखौ सोरखारा माइनरिटि फरायसाफोरनि जौगाखांनायनि थाखाय दिहुननानै हरबाय। नाथाय बै कौटि रांखौ माखासे दुथांफोरासो दिहुनना जाजोब्बाय होननानै दाबि दैखांदों बिजेपि दैदेनगिरि ममिनुल आवालआ। ओरैहाय माइनरिटि फरायसाफोरनि मुङाव कौटि रां लुथिनाय जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय मोनसे कमिटि दानानै होनो ममिनुल आवालआ गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौ खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।